नांग्रा मानसिफोरखौ सनमान होआब्ला, दा नांग्रा मानसिफ्रा जुदि गोदाव सोराव जायोब्ला, बै लेक्सार होग्राफ्रा जुदि खौथि थाखानि मालिक जायोब्ला, अब्ला सोर नांनो ओंखारबोनो? दिनै एनडिएफबि सेंग्राफ्रा, एक्स एनडिएफबि सेंग्राफ्रा दिनै गोबां गोदाव सोराव जानानै दङ। बिथांमोना माने साख्रिनि गाबख्रावबाय थादों। बिथांमोननोबो हो, जों होजानायखौ लुगैयो। दिनै हाजिरा मावलाबायनानै जानानै दङ, सोरबा थेला नारलाबायनानै जानानै दङ, सोरबा दिल्ली बम्बाइआव हाजिरा मावलाबायनानै जाहैना दं। बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनाखै, साख्रि होगोन होननानै बुंबाय थादों। एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनै एक्स एनडिएफबि जाबाय। बिथांमोनाथ' माखासे जायहा माने एलिजिबोल, जायहा रोंगौथि दं, जाय मोनथावना बैसो दं, बिथांमोननो हो। दा नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन, सुक्तिखौ जुदि मोजां जादोंब्ला दिनै एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ दिनै बेबायदि गोदाव सोराव खालायनाङामोन। मार्टियार्स फेमिलिफ्रा जेरैबायदि मोननांगौमोन बायदि मोननांगौमोन, थाखा फैसाखौ बाजेटआव लाबोयो, खिन्थु जों बिथांमोना होनो हाया। जों नुदों आसाम सरकारा 150 कौटि थाखा होगोन होननानै बुंदों, होदो। जाय मार्टियार्सफ्रा दिनै, जाय मुंख्लंफ्रा दिनै नांना थैलांनो थाखाय दिनै बिटिसि जादों, नङा होमबा, दिनै बिटिआर जादों, सिगां माने गोबां माने जों मोनथाम सुक्ति जाबाय, नङा होमबा, बिएसि, बिटिसि आरो नोंहा माने दिनै बिटिआर, मोनथाम सुक्ति जादों। बे सोरनि थाखाय जादों? मुंख्लंफोरनि थाखाय जादों। नांग्रा मानसिफोरखौ सनमान होआब्ला, दा नांग्रा मानसिफ्रा जुदि गोदाव सोराव जायोब्ला, बै लेक्सार होग्राफ्रा जुदि खौथि थाखानि मालिक जायोब्ला, अब्ला सोर नांनो ओंखारबोनो? सोर स्टेन्डआव थागोन? बिथांमोना बेनो फोरमाय। बिथांमोननि दैदेननायाव जुदि बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनि रावबो गावनि अधिकारखौ लानानै नांनो ओंखारबोनाय नङा। ओंखायनो खोब दुखु नांथावना, दिनै गोबां मानसिफ्रा दिनै कर्टआव हाजिरा हैबाय थानो गोनां जायो। एक्स एनडिएफबिनि सेंग्राफ्रा खावसे जेलाव दङ। जों खावलायगोन, बिथांमोना सुक्तिखारि, जोंबो सुक्तिखारि, खिन्थु दिनै जों पावाराव गैया, जों अपजिसन थादों। बिथांमोननि गोरोन्थिखौ नुनायखौ जों आसि थुयै खिन्थानानै होदों। दा खोथाया जाहैदों मा, दिनै बिथांमोना गिदिर गिदिर लेक्सार होबाय थाबा जानाय नङा। फाउन्डार रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर जेलाव दङ, बिथांमोनखौ दिहुनना लाबो। जायफोर रिहेबिलिटेसन मोनाखै, बिथांमोनखौ हो। मुंख्लं न'खरफोरनो जिथु 5 लाख खरै माने होनो गोनां, एककालिन भाबै जिथु माने सरकारा होनो गोनां, बेखौबो हो। नोंथांमोना साख्रि होनो गोनां, होथावना बा मोनथावना दङ, पस्ट खालि जादों, बेखौ हो। नोंथांमोना जानला मोनला खोथा बुंनानै बिपिएफखौ रायबाय थानानै जानाय नङा। मानोना बिपिएफखौ नोंथांमोना रायै रायै 3 बोसोर बारहोलांबाय, 3 बोसोर बारलांबाय। 3 बोसोराव नोंथांमोना रायनानैबो दासिमबो उदै बुङाखै नामा? नोंथांमोननि खामानि मावनाया बे बिपिएफखौ रायनानै जोबगोन नामा? बिपिएफआ 17 बोसोराव दालां बानायबाय, लामा बानायबाय, कलेज बानायबाय, इउनिभारसिटि बानायबाय, स्कुल बानायबाय, मेडिकेल बानायबाय, गोबां बानायबोबाय। 17 बोसोरनि उनाव नोंथांमोना गोदान सुक्ति लाबोनानै दिनै मावगोन होननानै खोथादों, मानो मावनो हायाखै? दा रायै रायैनो नोंथांमोना एरायना थांसै नामा? दा नंखायनो नुदों बिथांमोना जे खामानिखौ मावफुंनो हायाखै, पावारखौ सोरनोबा होनानै गावस्रा दिनै बिपिएफखौ रायनायल'सो बिसोरनि खामानिया। डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय, सेंग्राफोरखौ बोरै साख्रि होनांगौ, बेखौ मावालासिनो सोरनोबा अफिसारफोरनो गावनि गोहोखौ होबाय, ओमफ्राय गावस्रा खालि मिटिं खालाय खालाय बिपिएफखौ रायै रायै टाइम पास खालायबाय थानो। बेखौ रायजोफ्रा बुजिजोब्बायना, बुजिखाथारबाय बेखौ। नंखायनो फैबाय थानाय दिनाव बिथांमोना खुनु फैनाय सरकाराव फैला, बे रोखासै। आरो रायजो राजाफ्रा जेबायदि मिटिंफ्रा जेरैबायदि लोब लोब फैनानै बिपिएफनि मोनफ्रोमबो बिथिङाव बाहागो लायो, जानजि खाफ्राबाय भटार्सफ्रा, रायजो राजाफ्रा जानजि खाफ्राबाय सोरनो भट होनांगौ। बिथांमोना होसिख्राव होसिख्राव बुंबाय थाबा जानाय नङा। दिनै सोरनो भट होनांगौ बिथांमोना फोरमान होखाबाय। जों मिटिङाव दिनै सरखार गैयाब्लाबो गावनि पकेटनि फैसाखौ खरसा खालामनानै बिपिएफनि मिटिंखौ खोनासंनो फैयो। बिपिएफनि दैदेनगिरिफोर फैबा जेरैबायदि फैनानै लोब लोब जोंजों बाहागो लाफैनो फोरमान। नंखायनो फैबाय थानाय दिनाव इलेकसनाव सोरनो भट होनांगौ अलरेडि भटार्सफ्रा जानजि खाफ्राजोबखाबाय। बिथांमोना जिबायदि खालायबाय थादों, बिटिसिनि सुबुंफोरखौ सान्थि दोननो अनगायै असान्थि खालायबाय थादों बिथांमोना। मालाबा माने इलेकसननि नटिस हरो, मालाबा सोरखौबा जानला मोनला बुङो। दा रायै रायैनो बिथांमोना टाइम पास खालायगासिनो दं। नंखायनो आरो बारा गैला, बिथांमोननि माने भेलिडिटिया जोबसिगोन आरो। नंखायनो बारा गोबाव गैला, रायजो राजाफ्रा बेखौ नुखाजोब्बाय।